मेथाइ दामनायखौ अजद होनायाव गोरबोआव थानाय आइजोखौ गावदों गुलि। मोनसे ब्रेकिं निउज। दिल्लीआव सोमजिदों मोनसे गिलु-बालु जाथाय। सा-सोनाब दिल्लीनि सिराजपुराव सोमजिदों बे जाथाया। सासे गर्भवती आइजो रन्जुखौ इनायै गुलि गावदों हरिश मुंनि सासे उदखार सुबुङा। आइजोआ गावनि नसुंसेयाव जोबोद गोबारै मेथाइ दामनायखौ बन्द खालामनो थिनदोंमोन। जायखौ रागा जोंखांनानै हरिशआ रन्जुखौ गुलि गावो। रन्जुनि देहायाव गुलि नांनायनि जाहोनाव गोरबोनि गथ'आ जिउ गोमाबाय। नाथाय रन्जुनि थासारिया दायो जोबोद लोरबां जानानै दं। डिसिआ फोरमायनाय बादिब्ला गुलि गावग्रा हरिश आरो हाथियारनि बिगोमा अमितखौ हमबाय। मेथाइ दामनायखौ अजद होनायाव गोरबोआव थानाय आइजोखौ गावदों गुलि। मोनसे ब्रेकिं निउज। दिल्लीआव सोमजिदों मोनसे गिलु-बालु जाथाय। सा-सोनाब दिल्लीनि सिराजपुराव सोमजिदों बे जाथाया। सासे गर्भवती आइजो रन्जुखौ इनायै गुलि गावदों हरिश मुंनि सासे उदखार सुबुङा। आइजोआ गावनि नसुंसेयाव जोबोद गोबारै मेथाइ दामनायखौ बन्द खालामनो थिनदोंमोन। जायखौ रागा जोंखांनानै हरिशआ रन्जुखौ गुलि गावो। रन्जुनि देहायाव गुलि नांनायनि जाहोनाव गोरबोनि गथ'आ जिउ गोमाबाय। नाथाय रन्जुनि थासारिया दायो जोबोद लोरबां जानानै दं। डिसिआ फोरमायनाय बादिब्ला गुलि गावग्रा हरिश आरो हाथियारनि बिगोमा अमितखौ हमबाय। गोजोनथाव खौरां! बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।